खुलुमबाय बिटिआर इनफो ब्लग्स नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिदों। दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे रादाब खिन्थानो नागिरदों जे जेनिखि बर'फोरनि जैखोन नार्जारि बाहागि सन्मिलन बे हाबाफारि खुंनायनि सोमोन्दै नोंथांमोननो आङो दिनै थख' खिन्थानो नागिरदों। आङो थांनानै फैखांबाय अलरेडि। दा नोंथांमोना भिडिअखौ थख' नायबानो मोनसिगोन जे बे हाबाफारिखौ मालानिफ्राय लाजेननाय जादोंमोन आरो मारै खुंनो सिद्धान्त लादों बेखौ जों थख' जों बिथांमोननिफ्राय जों मिथिना लासिगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जेनिखि जैखोन नार्जारिनि जे बाहागि सन्मिलन बावहाय जे जोंनि आसामनि अनगायैबो जोंनि भारत हादरनि अनगायैबो गुबुन जेनिखि हादरफ्राव जायफोरनाखि साख्रि मावहैदों बिथांमोनाबो बाव फैजोबगोन। ओंखायनो जायफोरनाखि दिनैसो मिथियाखै नोंथांमोनखौहाय फोरमायथिहरदों जे जेनिखि जैखोन नार्जारि जेनिखि बाहागि सन्मिलनावहाय नोंथांमोना भिडिअखौ नुनाय लोगो लोगो लैहोर बयबो फैयो। बे न'खरनि सोद्रोमाफोरा नोंथांमोनखौ जे खावलायहरदों, मानोना बिथांमोना बुंदों जे गोबां माखासे बाहागिफोरनि कन्टेक्ट नाम्बारा गैला। बेनिखायनो बे भिडिअखौ जुदि नोंथांमोना नुसनबायदोंबा नोंथांमोना बै समखालि लैहोर फैनानैहाय बे जेनिखि जैखोन नार्जारिनि बाहागि सन्मिलन बावहाय नोंथांमोना फैनानै नुजाफैनो थाखाय खावलायहरदों। गोजोननाय थाबाय बड'लेण्ड रादाब आरो बिटिआर इनफ'सिम। दा दिनै नोंथांमोनखौ बाव हांख्रायनाय बायदि नोंथांमोनहा बाव सफैनो हाबाय। दा सोंनाय बायदि दिनै जोङो बाहाय गेदेरथार मोनसे उद्देश्य लानानै मोनसे हाबाफारि खुंफुंनो जोङो थाम-थिम जादों। जैखोन नार्जारि बाहागि सन्मिलन दा बेखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि 11 आरो 12 अक्ट'आव खुंफुंनो लादों। आरो बेनिखायनो दुलाराय बुहुमनि जोंनि जैखोन नार्जारि बाहागि बंसावलिफोर जेराव दं बे बिथांमोनखौ दिनै जों बे मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों, जाहाथे बे गुसुं समनि गेजेरावब्लाबो जाहाथे नोंथांमोनहा जोंनि बे क'क्राझार जिल्लानि दतमा सामथाइबारि गामियाव फैनानै बे 19थि जैखोन नार्जारि बाहागि सन्मिलनाव जाहाथे बाहागो लाफैयो आरो इयुन जोलै जोंनि बाहागि सन्मिलनाव नुजानानै जोंनि बाहागि फिसाफोरखौ जाहाथे उत्साह होफैयो, थुलुंगा होफैयो। बेखौ जों खुंफुं आफादनि जानानै एबा रिसेपसन कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ जोङो आखाइ खबजबनानै गोसो गोरबोजों खावलायहरबाय, जाहाथे नोंथांमोना बेसेन गोसा समखौबाबो दोननानै जाहाथे नुजाफैनो हायो। जों आथिखालावहाय जों बिदि हाबाफारिखौ फ्राय नुनो मोनलाखौ बुंजायो। नोंथांमोना माब्लानिफ्राय मा थांखिजों बेखौ फालिबोबाय थाया? बेखौ जों ओरैनो आंथ' मोनथियामोन, खिन्थु जों दा लेखायाव मोनबाय, बिजाब दङ जोंहा मोनसे। बेखौ 1937निफ्राय बेखौ खुंफुंबोनाय जाजेनदोंमोन। बे गुनगुनि खाथा क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम खाथियाव थानाय गुनगुनि खाथायाव बेखौ खुंफुंजेनदोंमोन होननानै जों दा मिन्थिगौ। आरो बाथ्राया बे खुंनायनिफ्रायल' नङा, जेब्लानाखि आहमफ्रा फैदोंमोन बेनि सिगांबो थारमाने जोंनि जोलैफ्रा दङमोन, बेखौ जों दा इतिहासाव मोननो थाङो। आरो बेनि फोरमान हिसाबै जेब्लानाखि मुगलफ्रा रामसिंहनि नेतृत्वआव आसामखौ नायफामनो थाखाय दायथ' होदोंमोन, बे समावहाय जोंनि सासे लालियाफारानि आनडिभाइडेड गवालपारामोननि समाव बिथां नालिया जंगा होननाय दंमोन आरोखि। दा बिथाङा रामसिंहनि खुब परम बन्धुमोन होननानै जोङो दा लेखा मोन्दों। बेखौ जोंहा मानाव गेदेर मदाराम ब्रह्म बिथाङा लिरनानै गालांदों, पद्मश्री मदाराम ब्रह्म। खिन्थु बे सरायघाटनि दावहायाव रामसिंहजों लोगो जायाबालानो लाचित बरफुकनजों लोगो जानानै बिथाङा रामसिंहखौ फेजेनदों होननाय जों बे मोनसे लेखायाव जों मोननो हादों आरोखि। दा बे खुब बर'नि थाखाय जारिमिनारि मोनसे फोरबो बा मोनसे बाहागि सन्मिलन होननानै जों सानो।
आरो बर' हारियाव गेदेरथार नङाब्लाबो एसेब्लाबो जोंनि बे जैखोन नार्जारि बाहागि बंसाबलिया एसेबाबो अबदान दं होननानै जोंहा फोथायनाय दं। बेनिखायनो दुलाराय बुहुमनिनो बर' फिसाफोरनो जोङो जोंनि बे बाहागिफोरनिफ्राय जोङो अननाय आरो खुलुमनाय जासिहरदों आरो नोंथांमोनहा जाहाथे जोंखौ बयबो बे हाबाफारियाव एसे एनैबाबो मदद खालामो बेखौ जोङो खावलायहरदों। दा जों मिथिनो मोनदों आरो नोंथांमोना साननैनि हाबाफारि लादों। मा हाबाफारि दं बे साननै? साननैनि हाबाफारि माने 11 नभेम्बराव जोङो बाहाय रिसेपसन दङ। बिनि उनाव जोङो बाहाय साहा लोंनाय, ओमफ्राय जोंहा सोरगोआरि बिथांमोन दं, गेदेमा सोरगोआरि बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बेनि थाखाय जोङो बाहाय मोनसे हमेज एबा माने बावनाय बे मोनसे हाबाफारि लादों। बेजों लोगोसे बिनि एसे सिगांनो जोङो माने मा होनो बेखौ बिश्व शान्तिनि थाखाय जोङो मोनसे जयग' आहुति लादों। बाव जयग' होनाय जागोन आरो बिनि उनाव ओंखाम जानाय आरो बिनि उनावहाय माखासे जोंहा डेन्स माने कालसारेल माखासे प्रग्राम लानाय जादों आरो बिनि अखानायै ओइदिनखालिनो आरो जोंहा मोनसे कमिटि बेखौ दाफामफिननाय जागोन। कमिटि दङ जैखोन नार्जारि बाहागि सन्मिलननि मोनसे कमिटि, बेखौ दाफामफिननाय जागोन आरो अखानायै बेबायदिनो जोङो साहा लोंनाय आरो माखासे फिन सेकेन्ड डेलिगेट जाबावगोन आरो बेनि उनाव जोङो 12थायावहाय मोनसे जोङो अपेन सेसन लादों। दा बे अपेन सेसनाव जोङो आलासिफोरखौ दासिमबो थिग खालामनो हायाखै। सोरबाया बोरायबाय, सोरबाया बिदिनो बिभिन्न खामानियाव दङ। खिन्थु जों आसा खालामदों माखासे गेदेमा बिथांमोनहा बाव सफैगोन, जायफोर बर'नि माने माखासे टप अफिसारफोर दङ बिथांमोनहाबो बाव सफैगोन होननानै जोंहा मोनसे मिजिंथिनाय दं। बेनिखायनो जों गोसो गोरबोयै जोङो एकदम माने खुथारै खावलायहरनाय, जाहाथे नोंथांमोनहा बयबो एसेब्लाबो दसे समनि थाखायब्लाबो जाहाथे नुजाबानो होननानै जोंनि बाहागिफोरखौ जाहाथे थुलुंगा होफैयो। गोजोन्थों।